Oh guys, जों नारा नाथा जेरै मेरै जुजिनानैबाबो जों ड्रामायाव जेन्टेलमेन थार्ड प्राइज मोननो हादों। बिनि आरो कालचारेल एरियायाव जों फार्स्ट प्राइज पजिसन मोननो हादों। बिनिखायनो नै जोंहा बिथांमोना जोबोद बिजि फट' लानायाव नै जोंहा बिथाङा आंनि बिफा जादोंमोन। बिथाङा जोबोद दायना फोथायो। आं बादि गेदेर गोलाव फिसाला फिसिनानैबो बिथाङा ओरैबादि दायना फोथायो। नै बिथांमोना बियो सल' खनो। खुलुमबाय बाबुनि सेजोखौ साफा खालामदों। दावलाव जाखोन्थाय नै र' टपिकखौ देखायग्रोनि नै आदायाबो जोंहा ट्रफिजों एसे लाजादों। बिथाङा जोंना ड्रामायाव दावलाव जादोंमोन 1 प्लेयाव बिथांनि थाखायनो जों देरहादों होननानै हमना लानो हायो। बिथांखौ जों दा साबायखर बावो। बिथाङाबो गोदोनायाव माबा मोनसे गानदों। ब्रजननि मेडेल मोनदों बिथाङाबो नै सनानि मोस्लाबासै बिथाङाबो मोनदों। बिथाङा मालायनि सायाव ओरैबायदि थांनानै मानसि बुग्रामोन बिथाङा मोननो हादों। आरो सोरबा दङ नामा? जाने बिथाङा बड'लेण्ड इउनिभार्सिटि आदाया बिथांखौ जों केमेरामेनाव दोनदों। बिथांनि अननायावनो जोंनि साफा केमेरा फट'फोरा ओंखारनो मोनगोन। नोंथांमोना नुनो मोनगोन फट'फोरखौ। आदाया जेनेरेल सेक्रेटारि जोंनि कलेजनि इउनियन बडिनि। आरो नैबे बिथाङा जोंहा आदाया मिउजिक होयोमोन सिफुंनि। आदाया जोंहा माबा बुंदो एसे। बुङो माने जों दा बड'लेण्ड इउनिभार्सिटियाव फैदों। जोंनाव जादोंमोन आरो बिदिनो कालचार रेलि जादोंमोन माबा माबि जादोंमोन बेयो अनेक जादोंमोन आरो आइटेम सब जादोंमोन इयाय। जोंना मोनबाय मोननांगौ खिनिखौ मोनबाय। सोरबा दुखु दंनो माबा नर्थ इस्टआव बान्था मोननायानो मोनासैनो 50,000 लाना फैदोंनो। दा बिथाङा दुखु जादों दा। बिथांखौ दा एसे खिथानांगौ उज्जवल बसुमतारी। बिथाङाबो जोंहा अन दा स्पट पेइन्टिंआव मोननो हादों। 3थि मासिखौ आवग्रिनो हादों बिथाङा। थेवबो एसे गोसोआव दुखु दं बिथाङा। 7थि मोनो। नैबे बिथाङाबो जोंहा दायनि बुग्रायाव दंमोन। बिथांनि नाजानायावबो मोनदों होननानै जोङो बुंनो हायो। मानोना बिथाङा माने फुबाय थानायावनो ओरैबायदि रागा जानानै अजाखौ जोथारदों जाहैदों। जोफ्लांमारदो दै माने डेन्जार जादों माने रागा होनजाखैमोन हारसिंनो बोरै जानाय गाबबायना बुस्थुआ दायनिया बैयाव जोफ्लांदां मारनो। जायखिजाया नोंथांमोना बया मोननाङा आं बेखिनिखौ बुंना थांबाय। मा होनदों? आंबो मोननो हादों नै आंनावबो दं मेडेल मोनसे। आं फिसालामोन आरो आङो सोमखोर जादोंमोन आरो बेदिनो नै मोनदों। ओमफ्राय जोंहा आंनि बिनानावजों दायनिजों ओमफ्राय आइया गैथ'आ जोंहा आइया काबादि गेलेनो थांदों जोंहा बड'लेण्ड इउनिभार्सिटिनिफ्राय। जोबोद गोजानाव काबादि गेलेनो थांदों। नै जों बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि ओरै मेइन गेटनिफ्राय ओरै हाबनानै जोंहा सार बड'फा बिथांनि मुसुखानि सिङाव दंफैयो जों नै। आदाया मायबा बुंगोन? जोंहा नै बे आदाया जोंहा बारग' फरायसा आदाया बेयाव फरायफैदों। आदाया मायबा बुंगोन जोंनि सोमोन्दै? आदाया बिथाङा भाइस प्रेसिडेन्ट बिथाङा दा इउनिभार्सिटियाव फरायफैदों बिथाङा सिमनानि मानसिया भाइस प्रेसिडेन्ट बिसाम बसुमतारी।